दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिराद गोनांथि मोनसे मेल बर'फोरनि सानसुमैफोरनि मोनसे मेल खुंनाय बे मेलाव आंबो बाहागो लाफैदों आरो बेफोरबायदि खोब इम्पर्टेन्ट मेल खुंनायनि थाखाय आबसुनिसिम आं साबायखर बावहरदों गोबां इस्यु बिटिआर गोरोबथा जे गोजोन गोरोबथा 2020 नि 27 जानुवारिनि बे एकर्डनि दफाफ्रा दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै बे इमप्लिमेन्ट जानांगौ बेनि थाखाय आबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावगासिनो दिल्लीयावबो बिथांमोना गोबां सम सेमिनार फाथिदों बेनि उनाव 125th एमेन्डमेन्टनि थाखाय बिथांमोना नांथाबगासिनो रिसेन्टलि निउ दिल्लीयाव मोन 6 शिड्युल अट'नमि बे अट'नमिनि लिडारशिपफोरखौ लिंनानै मोनसे सावरायमेल खुंदों आरो बेफोरबायदियैनो 125th एमेन्डमेन्ट बिलखौ जाहाथे पास खालामो बिनि थाखाय मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै आबसुआ खामानि मावगासिनो बेनि उनाव जाहैबाय दा एकर्ड बायदियै गामि इनक्लुड खालामनाय एबा एक्सक्लुड खालामनाय दासिमबो गंसेबो गामि एक्सक्लुड खालामाखै खिन्थु इनक्लुड खालामदों आरो इनक्लुड खालामनाय गामिफोरखौ लानानै बै 125th एमेन्डमेन्टआ जाब्लानो बेनि कन्स्टिटुवेन्सिफ्रा बांगोन आरो फुल फ्लेजेड 6 शिड्युल अट'नमियाव बिथांमोना बाहागो लानो हागोन बेनि उनाव जों नुनो मोनदों जे बे एरियाफोरा बिटिसिआव हाबनायनि इयुनावबो BKWACआ मोनसे लिस्ट बानायदों बर' गामिनि आरो बे गामिफोरखौ BKWACआवसो सोसननो बिथांमोना नाजागासिनो आं सानो मा 6 शिड्युल अट'नमियावसो बांसिन एडभान्टेज दंखायो खारन बेयाव एरिया भित्तिक माने अट'नमास काउन्सिल मोनसे कन्टिगुवास एरियाखौ लानानै 6 शिड्युल जायो गतिके 6 शिड्युलावनो जोंनि मानसिफ्रा बारा एडभान्टेजखौ मोनो BKWACआवबो गामि थागोन किन्तु जिहेतु कन्टिनिउटि थानाय गामि बे गामिफोरखौ बिटिआरआव थानायखौसो आं साबसिन होननानै सानो फरेस्ट राइट एक्टनि खायफा जाहा दासिमबो इस्यु दं बे माबा प्रब्लेमफोरा जोबाखै गोबां जोंनि ट्राइबेलफोरा दासिमबो फरेस्ट राइट एक्टआव हानि मोन्थाइखौ मोननो हायाखै जा लेन्ड राइट बे लेन्ड राइट्सखौ सरकारा थाबैनो होनांगौ बे डिमान्डखौ जों खालामदों